दैमालु गोजौ फरायसालि थाइखाजरानि थाखो 10आव फरायबाय थानाय फरायसुलि खुंग्रिं आमिनफारा गामिनि अखाफोर बसुमतारी आरो मुस्रिमा रिता बसुमतारीनि फिसाजो मिस प्रिया बसुमतारीया थांनाय 11 एप्रिल 2022 इ अक्ट'खालि मोनाबिलिनि 9 रिंगासो समाव हरखाबै फासि नांनानै गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लायो। बे खौरांखौ मिथिनानै खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो बिथां फरायसुलिनि नखराव थांनानै दुखुथिया नखरनि सोद्रोमा आरो बाय बाहागिफोरजों दुखुनि बाहागो लाहैफानायजों लोगोसे बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबहोयो। मिजिं थिदोंमोन दि बिथां फरायसुलिया इयुनाव गोग्गो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों खुंग्रिं ओनसोलनि सासे दैदेनगिरि एबा सुबुं धोन जानो हागौमोन। बे फरायसुलिनि रुंसारि जानायाव खुंग्रिं ओनसोलनि सुफुंखौ हायै खहा जाबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। तामिलनाडुआव खामानि मावनो थांनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनम रेलवे स्टेशनाव रेलगारिनि जाब्रबथायजों क'क्राझार जिल्लानि सानै लाइमोनफोरनि जिउ खहा। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय 12 नं खासिगुरि गामिनि अजुल बसुमतारीजों लोगोसे 1 नं सलजुरा गामिनि फनेश्वर बसुमतारीजों लोगोसे गासै 6 जन सुबुंफोरा तामिलनाडुनिफ्राय न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो दिनै मोनाबिलिनि 8 रिंगासो समाव अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनम रेलवे स्टेशनाव रेलगारिनि जाब्रबथायाव जिउ गोमाबाय। गुबुन 4 थैनाय सुबुंफोरनि रोखा फोरमानखौ दासिमबो मोनथिनाय जायाखै। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।